रायजो राजा नोंथांमोन जोंनि मावथिगिरि नोंथांमोन दिनैनि साना दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान बर' हारिनि थाखाय जारिमिनारि सान 1997 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव बै सासे सानसुमै गेदेमा बिथांमोना बर' हारिनि अवलंघन बर' हारिनि थासारि बर' हारिनि नुबोलांनो नागिरनाय राव थुनलाइ हारिमु जोंनि राजखान्थियारि अधिकार जोंनि सोलोंथाइ जोंनि राजखान्थियारि थासारि गासै बिथिङाव नायनानै बुहुमनि बर'फोरखौ खौसेयै जोङो बजबनानै हारि दानायनि सिमां लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ समाव गायसननाय जादोंमोन। जों मिथिगौ जे बेनि सिगाङाव बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 19 नभेम्बराव जोनोम जादों आरो बेनि सिगाङाव आसामाव अल आसाम ट्राइबेल संघ जोनोम जादों आरो बेनि सिगां भारत उदांस्रिनि सिगां नायोब्ला जोङो ट्राइबेल माहारिनि सांग्रांथि हा भुमि मोननाय ट्राइबेल डेभेलपमेन्टनि गासै बिथिंनि बेखौ दानायनि थाखाय बै समाव जोनोम जादोंमोन। बिबार मुगा अलंबार मुगा बिनि सिगांनि समाव साइमन कमिसन फैनाय छात्र सन्मिलननि माने साइमन कमिसननो मेम'रेन्डाम होनाय बे हाबाफारिफोरा दुलाराय बर' माहारिनि गेजेराव माखासे सांग्रां व्यक्तिफोरनि माखासे सानसुमै सुबुंफोरनि नाजानाय हाबा मावनायनि गेजेरजों जादोंमोन आरो बे बिथिङाव वेस्ट बेंगलाव रायजो जानाय बे आलिपुरदुवारावनो जा निउ जलपाइगुरियावनो जा जेराव जेराव जोङो रायजो जानानै दङ बे रायजो जानाय सुबुंफोरनि जि माहारियारि जि सांग्रांथि माहारियारि जि सांग्रांथि माहारिनि फारसे अननाय माहारिनि फारसे मावनाय आरो बर' हारि दानायनि थाखाय जेब्लाबो आसामाव थानाय बड'लेण्डआव थानाय बर'फोरजों एखे समान आगदा आगसि थाफानानै लिडारशिपनि रलखौ लानानै हाबा मावलांनाय बिथांमोननि रला एसेबो खम नङा दिनैबो खम नङा। दा बेखायनो दिनै बे बेंगलाव रायजो जानाय बर'फोरनि माखासे दुखु दाहा बिथांमोननि जिउ आरो संसार जानायाव माहारि हिसाबै हारि हिसाबै समाज हिसाबै गायसननानै थांना थानायनि जिउआव जेबो थासारिफोरखौ बिथांमोना मोगा मोगि जानो गोनां जादों। बे थासारिफोरखौ सुस्रांनायनि मोनसे थांखिजों बिथांमोननो गोहो होनायनि बा साहस होनायनि मोनसे थांखिजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ शक्तिशाली हाबा मावनायनि मोनसे मदद आरो माने गोहो होनायनि थांखिजों दिनै जोङो बे हाबाफारिखौ करदांगा बे बेंगल बा आलिपुर बे गुवार ओनसोलाव जोङो हाबाफारिखौ लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा समायखिरायै साफ्रोमबो सांग्रां गोख्रों मावथिफोरा समायखिरायै हारिनि थाखाय जों मावलांगोन हारिनि थाखाय जों जुजिलांगोन हारिनि थाखाय जोङो जिखुनु प्रजेक्टसिम जोङो रावजोंबो कमप्रमाइज खालामालासिनो रावजोंबो जों आखुथाय खालामालासिनो हाबा मावलांगोन बे जोंनि थांखि आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 560 माने बोसोर माने दैदेननायाव बर' हारिनि गोग्गाथाव लामा हान्थिनाय आरो माहारिनि सिबिनायनि थाखाय जों बावसोम बे आयदानि सायाव सावरायनो लादों आरो आफादियाव एबसुलारि लिडारशिप जोङो मोनसे रड मार्च खालामगोन आरो बे रड मार्चनि गेजेरजों जोङो खेबसेबाव गोहो आरो गोसोआव बोलो लानानै मेलेमाव जोङो गावनि साननायखौ माने राफोद खालामनानै दुलाराय बर' माहारिखौ सिबिलांनायनि हाबा मावफुंनायनि थाखाय जोङो समायखिरा लानानै बे हाबाफारिखौ जों लादों आरो बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन दुलाराय बर' माहारियाव जेंनाया जोबाखै जेंनाया दिनैबो दङ आरो बे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौब्ला जोङो शक्तिशाली हाबा मावनांगोन। आसामाव जि सरकार फैया मानो भारताव जि सरकार फैया मानो सरकारा फैगोन थांगोन माखासे सरकारा जोंनि मोजां खामानि मोजां बिथांखि मोजां थासारि समाव जोंनि जेंना जेंसिखौ सुस्रांलांगोन गोदो आरो दिनैबो नाथाय माखासे सरकारा जोंनि जेंना जेंसिखौ सुस्रांबोआखै। दा बेनि थाखाय सरकारजों जुजिनांगोन सरकारजों रायज्लायनांगोन सरकारखौ नारसिननांगोन सरकारनि सिगाङाव बाथ्रा बुंनांगोन आरो राहा गैयाब्ला जों गणतान्त्रिक आन्दलन गणतान्त्रिक समाजनि गेजेरजों जोंनि पुलिस सानाय जोंनि मोननांगौ मोनथायनि सायाव जोङो बाथ्रा बुंनांगोन बिनि खुनु बिकल्प लामा गैया आरो बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन आं बे समाव बेयाव रायज्लायनानै बर' आइ आफा रायजो राजानि जि मोनसे साहसनि दाबि बर' रावखौ दिनै भारतनि संबिधाननि 95 सोसननो हानाय रिकगनिसन मोननाय भारत संबिधानाव भारत भाषाखौ नाथाय जों वेस्ट बेंगलाव गोदान सोलोंथाइ बिखान्थि इडुकेसन पलिसि बायदियै थाखो 5 बर' मिडियाम जों बेयाव
फरायनो थाखाय बा बर' मिडियामखौ गायसननो थाखाय इंलिस खालामनो थाखाय जोङो खाबु मोननांगौ आरो बे बिथिङाव बेंगल जे सरकार दङ आथिखालनि बेंगल सरकारनि मानगोनां बिमन्त्रि ममता बेनार्जी मानगोनां बिथांनि खाथियाव जों जेब्लाबो आर'ज गाबदों दाबि दैखांबोदों आरो बे बिथिङाव जोंनि हानजाफोरा जोंनि आफादफोरा जोंनि माहारिनि गथ'फोरा बयबो लोगो नांनानै जोङो खामानि मावनो होननानै बे दाबिखौ दैखांनानै बर' रावा गोथां राव हिसाबै थांना थानाय बर' हारिया थि थांना थानाय आरो बर' मिडियाम फरायनानै जोंनि गोनां सोलोंथायारि जौगानायनि फारसे जोङो बेंगलाव रायजो जानाय बर' फरायसाफोरनो गेजेर गोरा सावस्रि थिसननानै होनांगोन बेनिखायनो आङो गोलाव बाथ्रा बुङालासिनो दिनैनि बे प्रसादाव दुलाराय बर' माहारिखौ सिगांनि जिखिनि जोंहा मोन्थोर दङ बे मोन्थोरनिफ्राय एखेजों गोरोबनाय नङा माहारिनि सिगां माहारिनि अननाय माहारिनि थाखाय मावसोमनाय माहारिनि थाखाय बिश्वशास्त्र हाबा मावनाय आरो सेल्फलेस जोंहा गावनि जेबो इन्टारेस्ट गैयालासे माहारि आरो समाज बर' हारिखौ बड'फानि आदर्शजों दैदेनलांनानै बुहुमनि दरबाराव आइडेन्टि कमिटि हिसाबै माखासे हिसाबै गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि जोंनि गुबै मोन्थोर आरो बे मोन्थोरखौ खर' मेलेम बिखा बिख्लो दै गासैबो जोङो गोसो खांनानै उननि समाव हाबा मावलांनांगोन आं साफ्रोमबो मावगिरिफोरखौ सावरायनायनि गेजेरजों आं गोलाव बाथ्रा बुङालासिनो वेस्ट बेंगलाव रायजो जानाय बड'लेण्डआव आसामाव भारताव रायजो जानाय गासैनिबो गायसननायनि साबायखर बावनानै गाहाम हामलायनाय बावनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गोग्गाथाव दावबायनाय बे दावबायनायाव रायजो जानो जागोन आरो बांसिन साब्रै बांसिन शक्तिशाली माहारिनि दानायनि थाखाय हाबा मावनो हागोन बिथांमोननि खाथियाव आर'ज गाबदों आरो